नोंथाङा दिनै बिटिआर सुक्तिनि सायाव मा बुङो? आं बेखौनो बुंनांगोन जे बिटिआर सुक्तिया जोबोद गोजोनथाव सुक्ति। मानोना बर'फोरा दिनै बिएसिनि उनाव बिटिसिनि उनाव बिटिआर, बिएसिनि उनाव बिटिसिनि उनाव बिटिआरआव गोबां दफा दं। बेवहाय डेभेलपनि गोबां दफा मोननाय जादों आरो शिक्षा डिपार्टमेन्टनि जोङो मोनसे सेपारेट डाइरेक्टर बेखौ मोननो हादों। बेखौ जोङो शिक्षाखौ दावगालांहोनो हागोन। ओंखायनो बिटिआरआ बर'फोरनि थाखाय ओरैबायदि मोजां सुक्ति माने बुंनांला आरो। जेराव जोङो जायखौ नागिरदों बेखौनो मोनजोबनाय रखम। खेंख्रायै थांबाथाय बै जाय जों जि इसु लानानै आन्दलन खालामदों बे इसु लाना आन्दलन खालामनाया खेंख्रायै बिनो कक्लाबारि समस्तियाव सोर देरहागोन? जोंनि कक्लाबारि समस्तियाव जों आगोलबो जोंहा बिथां अनिप सारा गोबां भटआव देरहादों आरो बिनिसाय एबार आरो आसाम एसेम्ब्लियाव लोगोसे एबारथ' ओरैबायदि लोब लोब बारिबोदों जे जोंनि समस्तिनि मानसिफोरा बुजिजोब्बाय बिटिआरआव मा दं मा गैया बेखौ बुजिनानै दिनै लोब लोब फैगासिनो दं। थारमाने सेमोन जेसे अनिप सारा देरहानायनि आरो स्कुवेरसो जाबावदो गोबां भट मोननानै देरहागोना खाथां जानानै फैबाय। दिनै देरहानाय लामायाव रोखा जानानै फैबाय आरो। दिनै बर'फ्रा जौगानाय फारिखौ नायोब्ला जोंहा बर' हिसाबै खौसे जालायनानै जोङो रायजोखौ सालायलांनो गोनां जाना फैदों। मानो होनोब्ला दा जों मिथिनाय बादियाव जोंहाथ' रावजोंबो सार्थ गैया। जों मिथिनाय बायदिब्ला खोनानाय बायदिब्ला जोंहा एबार बिथां प्रमद बर'आनो इउपिपिएलनिफ्राय देरहालांगोन होननानै जों खोनाबाय दं। जों गोबां रायजो राजानिफ्रायनो खोनाबाय दं। जोंनि जि प्रेक्टिकेल फिल्डआव थाङाबाबो खोनानानैनो जोङो बेखिनिखौ मोजां मोनदों। जाहाथे बिथां प्रमद बर'आ रायजोनि बुंनाय बायदि देरहालांनानै जोंनि ओनसोलखौ उन्नतिनि लामायाव बा गोरिब गुन्द्रानि बायदिसिना बिदिनो गोलैसोना थानाय खामानिफोरखौ जाहाथे दावगालांहोनो हायो। बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो जोबोद साबायखर हरदों। बिथांनि बुंनायफोरखौ रायजो राजाफ्रा बुंफैलायबाय थायो, जोंफोर खोनाना मोनो। बिथाङानो गासैबो जोंनि बर'ल' नङा गासै जातिखौबो अनसायनानै मेल मिटिंफोराव बुंथियोनो, बेफोरखौ जों खोनानो मोनो। जाहाथे बिथाङा बेफोरबायदियैनो गासैबो माहारि जातिखौ लानानै अरायबो जौगानाय हाबाफारिखौ मावलाङो। बेनि थाखायनो आं बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। ट्रेनिं मोनदो बाजार खामाराव जोंफोर थांनायावनो बा अनेक जेरै सिमला जेरावखि थाङाथों, बर' बाजाराव थाङाथों, रुप'हि सालबारि जेरावखि थाङाथों मिथिना मोनबाय जे जोंनि कक्लाबारि समस्तियाव एबार गोबां भट मोननानै प्रमद बर' बिथाङा दावगालांगोना बे खाथां जानानै फैबाय आरो। थांनाय लकसभानि इलेक्सनावबो कक्लाबारि समस्ति हिसाबै गासैबो जातियानो जिहेतुके खौसेयाव फैबाय नालाय बुजिलायनानै एबारथ' आरो बुंनोनो नांला एकदम खाथां आरो मुथथे। बेखौ लाखोमा सिखोमानि बाथ्रा गैया, बयबो मिथिगौ, बयहाबो मेलेम दङ। ओंखायनो दा बर'फोरा खौसे जायोब्ला बर'खौ फेजेननो हानाय कक्लाबारि समस्तियाव रावबो गैया। बेवहाय जोंनि कक्लाबारि समस्ति हिसाबै जोंहा एबसु बा इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' बिथां थाबाय, लोगोसे धीरेन बर' थाबाय। दिनै प्रमद बर' देरहानाय माने धीरेन बर' देरहानाय। जाति हिसाबै धीरेन बर'आबो जिहेतुके सुक्ति खालामदोंमोन, प्रमद बर'आबो सुक्ति खालामदोंमोन। नाथाय दिनै देरहानो थाङो प्रमद बर'आ देरहानो थांनाय लामायाव दङ। ओंखायनो प्रमद देरहानाय माने धीरेन बर' बिथाङाबो देरहानाय। मानो प्रमद देरहानाय माने धीरेन बर' बिथाङाबो देरहानाय। मानो होनोबा जाति हिसाबै नायोब्ला बेवहाय रावखौबो बासिलायनांगौनि बाथ्रा गैया। सोरबा एनडिएफबि, सोरबा इउपिपिएल, सोरबा बिएलटि,
सोरबा BPF बेफोरखौ सायख'लायनांगौनि बाथ्रा गैया जातिखौ फोथांना लाखिनोब्ला गासैबो बर'फोरा ज' जालायनानै प्रमद देरहानाय माने धीरेन बर' बिथाङाबो देरहानाय प्रमद देरहानाय माने धीरेन बर' बिथाङाबो देरहानाय